mula na aku. Na pepe hoy jigas kor. Mula, jigas kor na pepe niki. Spread lang video ni, sting lang video ni. Gue sampai tadi gue makin biau. Tahu sebenarnya mau betul dah. Betul gaya nanti suatu kayak mana le? Betul gaya. Ini keper kulumbai. Kasih kupang ni kasih keper kulumbai kasih survey. Saya morning time le keper. Morning ba besok morning nunga na. Ikau ta sabai day time ah. Bayang aduh hai morning untuk kan kulit hidung. Tadi ni ang husband jam pipi akiman. Ya fai gerdeng. Sampai yang isi lihat pipi ngana. Jadi kalam cepat, sampai yang dokan obat tangkang bay, makasih menemukan jenis kiaman bay kacin dokan orang tangnan lanan bay, ang blok banen lang asyik sampai gusu gazandung na, kena sweater kan tu bayang tanda tan, lebih betera ubar gusu dengan lalu kemudian kan, aja na Sonalikwo ang kam kena neng kam si jaga sini mau lang kam dana sih bay. Pada benar zagan ba zagan tu anda zanci namun dan jatuh ngaruh dah zagan. Ukiti bara mentua pe morning jenga satam jeng migi songran jana pe tinggal na. Sampai background music tam kasih nongor. Tahai lagi belum tinggal dulu. Tak lau riang kam jaga sini. Tahu di saya ni biar betul jeng sadeng. Ang tu saya betul komian ni si betul rak. Tahu di zagan ang tahu di songran lap tang alu tahu di na nania tahu di saya ni betul jeng sampai umah betul jeng. Kita tahu sebenarnya umah betul dah. Betul gaya nanti suatu kayak mana le? Betul gaya tahu di sini jahan tu mana? Mobile face light है नहीं कहीं माँ बड़ा लेकिन कुछ जंगल में Sonalikwo भूत पड़े दो भूत पर मतलब खाऊले उनका मंगल ले जाकर जाते थे हम कहीं कर बाइने भी कहने सागर थे anda dos tanan जाना सिंह हम को ख्वाब मतलब निगी जाब खाने ना जों हम कहने दिए पंगरे किया ना निगी पैकेट नहीं सोंग ना जाबरे जों साथाम जों जोरान ना नहीं को बायरानि अबस्था मबाइला केमेरा बोरैबा नुदों बिदिनो नुखादों सान मोदाननायजों आरोना लोगोफोर सान्दुं गोसाना खालि दिनै मानसिफ्रानो गैया ओरैबो खालि जिरायबाय था दखानावनो मानसि गैया आरोना दिनै कास्टमार जि सुनांगौ दंबावो आंहा बेसेबांबा बुरजा सिदा ओंखाम जाखांनानै खेबसेनो थोरसि लानानै थांनानै हासबेन्डखौ दखानाव दोननानै सुफैनांसिगोन आंनो मोनो सुफैदो बा होननानै सुफेराना बियो बे जेरा ओमफ्राय होमबालाय सुनां ओरैनो खेला खेलासो ओंखारदों आरोना सुफैदो ना होननानै बरिं मोनथारोहाय लोगोफोर मा खालामनो अबावबासो बेरायलाहैनो लुबैलायबाय आङो थानो बाबाय ओमफ्राय दा बोथोरफ्राबो मोजां मोनाखै गोसोफ्राबो मोजां मोना होनबाबो आङो मिनियो आरोना लोगोफोर Spread lang video ni, sting lang video ni. Gue sampai tadi gue makin biau. Ya. Dia. Sting lang lu gue mana besera, gue tua. Hah? Sting lang lu video. Kita malah bawa dana. Sting lang spread video. Spread video itu video betul. Kalau tu kan lagi. কত করে এটা 20 টাকা বিক্রি 20 টাকা বিক্রি তারপরে কিনা বিক্রি kamjan sang sonal जाखोन्दायावनो मैथा आइमोननि मैथाजोंनो गोथाव जानोसै 나도 동문을 동글씨 빠르게 lâu ra tới được xem kia sẽ được mua ba cái thau ra còn có thể là nô ban đêm chụp xúc sùng giấy mà thì đó là sẽ lâu luôn
চলবে মাইনাস জিরো মাইনাস জিরো তোর কাছে খুচরো থাকে না দিস না খুচরো দিস না ওকে দেওয়া লাগে না কোন জায়গায় শিল্লাইছে বলে tu quay này cũng 15 này đúng khát ăn ở tụt cái này hả Bisma nang ala cái về số cầm đi về bây giờ bay này săn mình là cái này sao này গামিয়াও 20 টাকা না মানে 20 টাকা 30 টাকাতে বস্তিতে পাওয়া যায় বুঝছ না এনে ধরে দিয়ে 20 টাকা 30 টাকা দিয়ে গামিয়াও রামা मोनबोगौ मोनना जाबो Guma Gwtao लाबोदों मोन आरोना बे सासे नानिखौ लांबाय थाग्रा एसे बुरजा 100 टाकानो बेयो जाया नांगौ बे 100 टाकानि अमा बेदर लायनानै सान मोना जानो हायो आङो बे आरो Guma Gwtao दा एवबानो एसेल' जागोन बे बाथोन देबाबो बोथिसेल' आं जागासिनो Kau tak kena main saja. Ang tidak candu karena nama saya. Soalnya जाखांबाय टाइम जायाबाबो होबाय जानाया 12टा जायैयावनो सनालि जाखांनाय लोगो होबाय आंबो थुमखांबाय बोरायाबो होखांबाय न'आव थांब्रबना फैखांबावबायसो आङो रेक्सन ओंखाम होनानै माने गथ'फोर गारियाव गेलेफैदों होननायखाय थांदोंमोन आङो गैया रावबो मोस्रोम मास्रोमबो गथ'फ्रा बुरायलांजोब्बाय खारलांजोब्बाय रायजानो गिनानै मोनबा दोखो होबोगौमोन आङो उन्दैफोरखौ गैला थांजोब्बाय ओमफ्राय रेक्सनबो ओंखाम होनानै फैखाबाय आङो गोजांदों बिरादनो थान्दा मोनदों आरोना लोगोफोर दिनानो एकदम दोमैलुलुसो जाबाय बोरैबानो अखा हाहां हामारगोन ना मागोन जाखो अखायालाय हाबाबो लस गैयाहाय अखा हाबाबो खाथोन नायगासिनो दङ सासेया बिदा दङ नालाय मबाइलानो सानसे नायखायो फाग्लासो ओरैनोबाथ' बिदा गैयाबा दखानावनो सेकेन्डबो नुखाया मानसिखौ ओरै थांलाय ओरै फैलाय बैजों थांलाय बैजों थांलायनो रायबाबो मानिखाया नों दा रायबाय दा दसेल' आरोना 5 मिनिटसोल' ओमफ्राय सोरबा लेंबाथाय ब्लडनो दाखालिबो खोन्थालाङालासे थांबाय जि फाग्लि बायदि नागारबाय बेराजों थांफानानै आब'नि लिबोनि हटेलावसो दंहैयोनो जि सैमा बायदि नागारबाय आङो बेखौनो उनाव खोन्थाबाय बैयावसो दंहैयो होननानै थांबा नोंमारगौ दंमारो बेबो खोन्थाहरासै आहाबो फन हरनो रोङासै दा सोर मिन्थियो बिसिनाव दं होननानैलाय जि नागारबाय आहा बेखौनो फाग्लिसो होनबाय आरो दाखालि खेनसेबो आरामसे स्पियावसो जिरायनानै दंहैयो सिनायजोबो ना गासिबो लिंलाङो बिसोरबो ओमफ्राय खोन्थालाङासै आङो ओइदिनखालि जि नागारबाय आं हटेलाव आइमोनाव फुदुंखौ बिबोनाङा बैयावसो थांदोंमोन फाव दिजायसो होनबा नायबा सिपियावसो खावब' जिरायनानै दंहैयोब्रा फाग्लासो जागोन स' लोगोफोर दिनै मार्केट थांनांगौमोन नायसै मा जायो दा लोगो मोनफिनगोन र' स' लोगोफोर ओरैनो दं आरोना दायो बरिंनो बोरायावबाय दं र' देखायहरना नोंसोरखौ आला खाला मोन्दोंनो गोदाव सोरावनो देखायहरदां अबेयावबो सोंनानै दङ नैबेयावनो गोदाव सोराव मोन्दोंनो दिनै जालमुरि फैदोंमोन लेंहर होननानै बुंदोंमोन आङो मा नेदों हा मा नेदों मानसिनो बोरा जालमुरि लेंहरनो दोननायालाय खामानि गैयाना दिनै बेसेरा गोदाव सोराव मोन्दोंनो मा नांगौ बाबु अरे मुला ना काकू ना पेपे होय जिज्ञासा कर मुला जिज्ञासा कर ना पेपे नाকি পাগলান এই যে টেক দৌড়াতে এই যে কোকরাঝার খালি গাড়ি উঠ এখানে যাবে দে আমাকে একটা দে
oke tuh. Guwatao Jalmuri. Kali gari. खाली Jalmuri ada yang menjamar sih kan gue. Tuain dan boleh gue udah bebas suka kan naik kambing nalai dia. Mau jalan soalnya? Mau juga ya? Bantu gue sakit jangan kan dia. Betulannya boleh babalu dulu nah. Makanan tanah time passnya. Hàng nữa hàng. Cái cô chơi này bao nhiêu ra? Mới nè hay đã bơ. Hàng cứ ra là bao là nó không ra ra cái. Anh có không? Kapsul. Kau 출불난 저운두는 다 시간데. 지금 잘무리 자나니 kau habu 가자. 마음을 배자 그래? 응. Jili baji जायो नामा 출불 주다. खुदखुरि बायदि स्टार जाम्बि. नामखौनो दासिमबो होननो रोङा मा होनबावनो. जाम्बियानो जिलि बायदि जाहैदों खुदखुरि बायदि होननाया. ओरैनो आराम मोनो जानो. Kami nalarko paano ko sana saya